Hello logofer, good morning to you logofer. Nोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय लोगोफोर. थ' बयखौबो गुड मर्निं विश खालामहरनाय जाबाय. थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ ओरैबायदि लोगोफोर ओरैबायदि दुखुनांथाव रागा जोंथाव लाजिनांथाव ओरैबायदि माने थिखिना दावखोलायखायो आरोना रागा ओरैबायदि लोगोफोर. थ' नोंथांमोना नायलांबासो बुजिगोन आरोना. नोंथांमोना फार्स्ट अफ अल थाम्बनेइलाव नायनानै मिथिखाबाय जे आं मानि बागै भिडिअ बानायदों ना. नैबे गथ'खौ नुखादोंना नोंथांमोना प्रेगनेन्ट जानाय. ओमफ्राय बिनि बिफायानो बेखौ प्रेगनेन्ट खालामदों आरोना. ओरैबायदि माने लाजिसिंसिं ओरैबायदि रागा जोंथाव दुखुनांथाव होनजायोना लोगोफोर. थ' मा होनबावनो ना, गावनि फिसाखौ सोरबा बेफोरबायदि प्रेगनेन्ट बानायना मा इसिबां लाजिसिंसिं इसिबां रागा जोंथाव इसिबां दुखुनांथाव बे बाथ्राया नंगौना नङा लोगोफोर. दा आं दिनै बेखौनो माने दुखु नांनानै भिडिअ बानायनाय जादों आरोना लोगोफोर. इसिबां दुखुनांथाव लाजिथावथाव बिखायानो गावजोबगोन ना गावनि फिसाखौ बेफोरबायदि प्रेगनेन्ट खालामग्रा सोर बिफा बेलाय इसिबां लाजिसिंसिं इसिबां दुखुनांथाव लोगोफोर. थि ओरैबायदि संसाराव मा जालांखो आरोना जेबो बुंनो हाला. थ' बिथांमोना बर' नङा आरोना. थ' बिसोरो माने एसामिस नङाबाबो माने राभा आरोना आंनि साननायाव आरोना. आं बेफोरबायदि सानदों आरोना लोगोफोर. राभा नङाबा माबा मोनसे आरोना. ओरैबायदि दुखुनांथाव लोगोफोर गावनि फिसाखौ बेफोरबायदि प्रेगनेन्ट खालामनाय आं माने सिगाङावबो खनसे खोनाखांबाय भिडिअखौबो बानायखांखाबाय आरो दायोबो खनसे खोनाबावबाय नै दिनैबो. इसिबां लाजिसिंसिं ना लोगोफोर. जोंनि बर' हारियाथ' बेफोरबायदि खालामाखै खालामनाया माने बेलेग हारिखौ खननै खोनाबाय आरोना डाबल खोनाबाय खननै. बेफोरबायदि माने गावनि फिसाजोखौ प्रेगनेन्ट खालामनाय आं खननै खोनाबाय आरोना लोगोफोर. थ' इसिबां लाजिसिंसिं नायदो होमबा दुखुनांथाव रागा जोंथाव बेबायदि बिफाफोरखौ दोखो बुनांगौ नंगौना नङा लोगोफोर. आथिं आखाइ बुफायना साला मालखौनो मालाव खानानै बेखौ खानानै दोननांगौ ना. बेफोरबायदि आरोना ओरैबायदि रागा जोंथाव लोगोफोर. नोंथांमोना कमेन्ट खालाम नोंथांमोननि एक्सप्रेसनखौ लोगोफोर, नोंथांमोननि फिलिंसखौ माबायदि मोनदों लोगोफोर. नोंथांमोना रागा जोंदों ना दुखु मोनदों ना गाबदों ना मोदै गदों. थ' नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाहरदो आरोना रागा जोंदों ना दुखु मोनदों ना मिनिदों. थ' नोंथांमोना खोन्थाहरदो आरोना. आंथ' बिराद रागा जोंदों आरोना लोगोफोर. नोंथांमोना मा सानो आं मिथिया. खिन्थु आं बे मानसिखौ मोनोबाना खर' थर' देफुंजोबगौ आं गाजोलजों साला ना हाथुरा लानानै दोखोनो. बेबायदि मानसिखौ आं सैखाया आरोना लोगोफोर. थ' नोंथांमोना मा सानो लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालामहरदो. नोंथांमोना देथारनो गोसो जायो ना हास'नो गोसो जायो ना फासि नांहोनो गोसो जायो. बेफोरबायदि मानसिखौ नोंथांमोना खोन्थाहरदो आरोना लोगोफोर कमेन्टनि गेजेराव. थ' लोगोफोर आं जोबोद दुखु मोनदों मा होनबावनो. जोंनि बर' हारियाव बिदि दाजाथों. बिदि जायोबा ना हास्रोदखागोन आरोना. जोंनि बर' हारियाव बेफोरबायदि खालामोबा सोरबा बिफाया ना गावनि फिसाजोखौ बेफोरबायदि खालामनांगौबा ना हास्रोदखागोन आरोना. ओरैबायदि दुखुनांथाव लोगोफोर नंगौना नङा. जोंबो दुखु मोनो मालायफ्राबो बेफोरबायदि गावनि फिसाफोरखौ बेफोरबायदि खालामनायखौ माने खोनायोबा नुयोबा ना जोंबो दुखु मोनो आरोना. थ' बिराद लासिंसिं जाबाय आरोना बेयो मोनसे माने जोबोद इलिगेल आरोना बे बुस्थुआ माने जाथावै आरोखि ना. माने दिनैसिम माने गासिबो कान्ट्रियावनो माने बेफोरबायदिखौ एलाउड होआखै आरोना. माने एलाउड माने बेफोरबायदि खालामनायनि माबायानो गैखाया आरोना फिलिंसआनो गैखाया जेन'बा संसारावनो. गावनि फिसाखौ बेफोरबायदि प्रेगनेन्ट खालामलायनाय सोर फाग्ला खोनाफेरदों नामा नोंथांमोना? बे मोसौ मोसाफ्रासो बेफोरबायदि बुजि रोङिफ्रासो गावनि बिमाखौनो लागासिनो बेफोरबायदि आरोना. गावनि बिमा बिफा मिथिया बे मोसौ मोसाफ्रा. जोंथ' मोसौ मोसा नङाना मानसिसो नंगौना नङा लोगोफोर. थ' बेनो आरोना दिनै भिडिअ लोगोफोर जोबोद दुखुनांथाव लोगोफोर. थ' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबसक्राइब खालामनानै दाबाव लोगोफोर. मानो होननानै बुङोबा बे भिडिअआ जोबोद इम्परटेन्ट लोगोफोर. बयबो मानसिफ्रा नुजोबनांगोन नङाबा उनाव बेफोरबायदि जाबावनो हागौ. सोरबा सासे बेफोरबायदि खालामनो हागौ. नै बेफोरबायदि आरोना. बेखायनो माने नैबे भिडिअखौ शेयार खालाम आरोना बयनिसिमबो नुहैनायनि. थ' लोगोफोर आं नै माने भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै. थ' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन. नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबसक्राइब खालामनो दाबाव लोगोफोर. नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन. बाय बाय. See you on the next video guys.